First, foundation Danish Middle School Pakarbainu Paike. Line. Dr. Bo, clear. जों ताकलायनाय जों बिसिक नोंखा जिनो तांनि जानाय बदल जों संसामानि जों अमनि नाहारमु किसी जां सानाय सिने बैकग्राउंड जों अबो नासिगे नायखा जिनो हावो सिने त्रिपुरा हावो नासिगे नायबा सिने बररो 80% जों सामुं खाय जानाय र केवबा सरकारि सेबक खाय जानाय र आं आबुङै सालिया फेबा जों सामुं दावै जानाय र गोबां को गफियाबा अजराव नासिगे नायमनि सामुं दावै जानाय सिने बररो आमजर गंथुं सहर गंथुं जों गोबां मनो गुबुन दफानि बररो फायै सामुं खाय बायमने बागै सिनो सामुं खाय जानानै बागै जों गेसेब उनि थांगा जों ना सालायया सिनि बर'राव मानो जों सामुं रुदि जों सामुं रुदि होननाय फेबा सिनि बर'रावबो जों सावो सिनि बर'राव सामुं रोङिया आंनि बागै जों बर'नो सामुं रोङिया होननाय सावो आं सानानै थांना गाबोसे सामुं दावनाय सिनि बर'राव दाबो जथेष्ट गोरों दङ नायसिगै नों जेरै बायदि जला फानांथों सिख्ला बोरै फानांथों सिखिलि काजोंनानै थांगांखाय नों जेरै नायग्रा दिसोखां आं बर' बोरै नायथ'कमानो आं बर' जला नायथ'कमानो नों नायसिगै जेरै नायग्रा दि एर बर' सोलों काजोक दि गाङोमोन साना नायो सिनि बिसिङाव सामुं रोङिया गोरै थाथाबो राजमिस्त्री रड मिस्त्री टाइल्स मिस्त्री प्लाम्बार कारेन्ट टीन मिस्त्री अब हाइरक सिनि बिसिङाव ताबो गोरों कोक दङ ताई सरकारि सार्टिफिकेट मानजाक इंजिनियर सार्टिफिकेट मानजाक अब हाय सिनि बिसिङाव दङ आबनि बागै आं सिनि ताखौ सं मीडिया पार्सन दङ आं नगे बिसिंता आं गयनानि मोसुङो आं अबनो सानाय ओ तिनि त्रिपुराहानि सिनि पारा आमचायंथं सहर आमचायंथं नक तांगानि थांगा हंगाय सिनो ओ तांगि जानाय बदल खमते हाति ओ साउथां त्रिपुरा और नरक सिनो ऑफिसआव नरक जोगाजोग खायगे हंगाय नरक जों बाय गोरलै माननाय ताय जों नरकनि नायनानै दै जों नरकनि सबाय मानो ताय अबनि बिसंतिबो जों गोबां सिनि मानैरावबो जों सेल खालायो सिनो ओ तांनि जानाय बदल लिंगै नाखाखाय बनरक जों बाय कन्ट्राक्ट खालायमानो हंगाय तबो आं सानामो सोंनानै अबसे जों फायदि जों मैसों नासिक लायै जों सभा लायोनो नरक नक तांनानै सभा सुमांखा हंगाय आबनि बिसंते जों बर आं फैसावो जों सभा सुमानो आबो कैसा जों कैसा जों याग्रम नायै जों हिमनायमानि गलायो कैसा नक लुफुंगो सभा सुमानो अबनि बिसंते खलाया नक लुफुंग भरबो गोबां जागाव सामुं कतर बुसाबती रक नक लुफुंग परिचालन क्षेत्र आबो जबत जागोन सामुं सुगो अबसे कैसा हामजागोनि बिसंते जों सामुं जों मानसुक लायै खालायलायखांखाय बलायखाना हामानो होने आं खालायो जोंबो आगे सोंबां सुगुबिया अब हायरो फेबा दाबो लायै थांगासिनो एरिया गामि आमसायावगो गोबां सिनि गोरों कोक दङ आहायनो बेकार सामुं मातायारक दङ फातार हानि सामुं खायमानि बागै जों तेबो केसेब सुखा ओंगा आ बररकनो जों फातसाबो जों बरकनो साथगिया साखाखायबो सिनि बरक बाय जोंनो केबें लायो आबुनि बागैनो आ केबें माने हयतेनो जों ताबो उसकुप कैसा मानखा सारा भारतबर्ष गोनाङै गुमुन हास्तेनि बररकनो सिनिवै रहनानि बागै अजराव भारत सरकारबो चाइतो गई दङ गा आबुनि बागैनो जोंबो सिनो
tangai sanai bodol ni ungui जों बताबो स्टेप नाहका जों आगेबो नाहारै दङ सेमनबो जों नाहारजाकनो केफियाबा जों अब दाबोखाय जों तेबो कतर ख्राय जों स्टेप नाहानाय आबनि बागै खाजानि ताखुकताय बुकुसं नरबो सहजुगिता ख्रायजि जोंनो ताकलाय हिंगाय जों ओ आसाइमास फिल नैनि अ जरावो जों थुमुंनो बिसिंति ख्लायो जों ताकलाय नाहारमानिखौ उद्देश्यबोनो कायसा गामि आमसायरावगो सिनि गोबां मा ड्राग्स जानाय गोबां मा तमुं हामियाबा गोदालै रक दङै दङ गा आबो रकनो हयते जों किसि सालाय बगनो अ जरावो अ सामुङा बेरखांखाय किसि सालाय जों गाहामो सकायनो हायने जों मानसुबै अ ताकलाय थुमुं बिसिंतिके जों सेपनो हालायखा गा फियाबा ताकलाय जों अबा हायके सेपना हारफनो खालितेबो जों ता किसिसा जों आपग्रेड खायनाय अ सिस्टेमनो जों ताकिसा पालटकनाय दा जाते खालितेबो जों गाहाम खालायो अ सामुंनो जों खालायमानानि बागै अ थुमुंनो सारा त्रिपुरा गोनाङै जों अ सिनो थानसा दङै सामुं खालायनाय अ सामुंनो जों खालायनायनि बागैबो जों साइटगै दंनाय सिनो मथानि बिसिंति खालायो जों आ सामुंनो थांनानै बागै जों सेपना हालायजाक दा पियाबा गोबां मा केबें मुं खायलायो गा आ केबें मुंनो जों ओभारकाम खाय थांमानानि बागैबो जों सिनि बिसिङावबो जों मा सालायो गा ताय कायसा हांखाय जों नायनाय हांखाय कमन हास्तेनि बररक सिनो हास्तेव फायै सामुं खायखा हांखाय जों नुकजाखा अबबो प्रमाण दङ सिनि थानिबो कमन हास्तेनि बररक फायै सेलाबो सारक फायै फायै बा सेलारक सामुं खायफायखा हांखायबो गामि आमसायरगो सिनि बुसा बुरि रक बाय गोबां मा तमुं हामिया सितरा दङैबो गोदालै जामेलाव कसाय दंनायरबो दङ कारण गा सिनि बुरि बुसारक आस माने आस खायसिया गजा सिनि बुंगर एवारनेस गरै अबो हायरकबो एरिया कि एरिया अबो हाय तमुं सितरा अबो हायो बरक बाय गोदालै नक नुकुं खालायमारिबो दङ अबो तो बेलायखिना जाया अबो रक नबो जों कासुनानि बागै सिनो सामुं बिसिंतै सिनि जों स्टेप ना हालायजा गाबोनो आं सानामो जोङो सिनि अ त्रिपुरा हास्तेनि सिनि बुकुक संरकनो जों सिनानि नांखा सायमानानि नांखा सिनि दफा किसिसा अ दफा किसिसाव जों जुदिनो गुबुन दफा बाय जों गोरोंखांखांखाय जों 30 बছर 40 बছर 50 बছरनोल' जों बियांगो थांनाय आबनि बागैनो आं सानामो जोङो वानसुगै बाबि ओइ या पिरि सेदि वानसुगिया ओइ बाबि ओइ या पिरि ता सेदि